सालाकाथि ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो माखासे गिख्रंथाव जाथाय जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। आङो फारियै बुंनोसै। मुस्रि समिल चन्द्र बसुमतारी बिथाङा बांगालपारा सालाकाथि ओनसोलनि, लोगोसे गनसाम ब्रह्म बिथाङा लालमाटि हरिगावनि, आरो लोगोसे इरागदाव जायला होननानै जों मिथियो बिथाङा हरिगावनि, आरो लोगोसे हरिचरन राय बिथाङा जेजुरिनि। बिथांमोना मा खालामदों, जोंनि बे NTPC आव दा सोलिफुबाय थानाय समाव बिथांमोना बिभिन्न जोंनि श्रमिकफोरनिफ्राय बा जोंनि जायफोर श्रमिकफोर खामानि मावो बिथांमोनहा बायदि रोखोमनि धन दाबि खालामो। लोगोसे जोंनि दाख्लैसो 13 खालार खालि 13 जुन 2023 बिथांमोना मोनसे रश्मि एन्टारप्राइज मुंनि मोनसे कम्पानिनिफ्राय बिथां सुपारभाइजार साइद आनसारी बिथांखौ गाज्रि भाबै आक्रमण खालामदों। बिथांमोना देहायारि माखासे बायदि रोखोमनि अयथासारबो खालामदों बिथांनि सायाव। दा बिथाङा बायदि रोखोमै खामानि मावबोदोंमोन NTPC आव। दा बिथांमोननि थाखाय जोंनि NTPC आव माबायदियै जोङो निरापद मोनगोन, जोङो माबायदियै जोङो गोजोन खामानि मावनो मोनगोन, दा जोङो बेखौसो जोङो मिथिहोनो लुगैदों नोंथांमोननिसिम आरो रायजो राजानिसिम। दा जोङो आरो नुबावदों जोंनि बे सरायखलानिफ्राय जागायनानै सालाकाथिसिम दा थासारि, जोंनि लामानि जे थासारि बियो जोबोदैनो गाज्रिमोन। दा बिथांमोननि बे लामानि थाखायनो NTPC आ माखासे फान्ड हरनाय जादोंमोन PWD निसिम। दा बे PWD आ बेखौ टेन्डार होनायनि उनाव बिथां अमित कुमार ब्रह्म थिखादारा बेखौ मोनफुंनो हादोंमोन। दा बिथाङा खामानि मावनो जुरिजेननायावनो दा माखासे नैबे सोद्रोमाफोरा, जायफोरखौ आं मुं मख'दोंमोन गिबियावनो, बिथांमोनहा माखासे खामानि मावनो मोना, गावसिनो रां होआब्ला 50 लाख रां गावसिनो डिमान्ड खालामदों बिथां कन्ट्रेक्टरनिफ्राय। दा बिथांमोनहा फैसाखौ मोनाब्ला बिसोरो खामानिखौ बन्द' खालामना होगोन होननानै। दा आङो रायजो राजानिसिम बेखौनो गुरैयै खावलायनाय, आरो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजानिसिम, जायफोर बिथांमोना बिदि दुष्कृति खामानि मावो बिथांमोनखौ गोख्रैनो साजा होनायनि दाबि दिखांनांगौ बयबो। आरो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजानिसिम, जायफोर बिथांमोना बिदि दुष्कृति खामानि मावो बिथांमोनखौ गोख्रैनो साजा होनायनि दाबि दिखांनांगौ बयबो। आरो लोगोसे जोंबो जोंनि बे प्रेस मिटनि गेजेरजोंनो जों जायफोर बिथांमोना बिदि दुष्कृति खामानि मावदोंमोन बिथांमोनखौ जोङो साजा होनो जोंनि क'क्राझार पुलिस आरो सालाकाथि पुलिस थानानिसिम जोङो गुरैयै हांख्रायनाय थादों। आरो जोङो लोगोसे गमामायै मैयाबो जोङो मिथिहोनाय जादों, आरो दिनैबो दहाय फुङावनो जोङो मिथिहोनाय जाखादों पुलिस थानायाव। बिथांमोननि एगेन्स्ट नोंथांमोना सालाकाथि थानायाव FIR थिसनदों नामा? जोङो अलरेडि NTPC निफ्राय दाख्लैसो 13 खालार खालि जे दाङाबाजि बे बुनाय जादोंमोन साइद आनसारिखौ, बिथांमोना NTPC निफ्रायनो अलरेडि FIR होखाबाय। आरो जोंबो लोगोसे जोङो बेवहाय जोंनि आफादाव जोङो सावरायगोन। सावरायनायनि गेजेराव जोङो मा थिरांथा खालामनो हायो बेखौ जोङो इयुनाव नोंथांमोननो फोरमायसिगोन। सोरनिबा आखाइ थानो हागौ नामा जिहेतु बिथांमोना बेबायदि बेया कार्यकलापखौ दिन्थियो? जों मिथिनायाव बिथांमोनहा साफ्रामबो जायफोरखौ आं मुं लादों, बिथां समिल आरो बिथां गनसाम, बिथां इरागदाव मोनहा UPPL नि सोद्रोमा, जायफोर दा सरकार सलायदों रुलिं गभर्नमेन्टनि। जों बेवहाय जोङो बुंनो थाङोबा जों रावखौबो दुसिनो सानाखैमोन। दा जोङो गमामायै नुबाय बेवहाय सरकारनि मोनसे दादागिरिसो जाहैबाय। बे UPPL सरकारा एथ'ग्राब दादागिरि खालामनाय जोङो बयबो रायजो राजाया बुंजोब्बाय बेखौ। दा जोङो बेबायदि थासारियाव जोङो माब्रै जोंनि BTC आव गोजोन थासारि लाबोनो हाखो? जोंनि जे गोजोन सान्थि जादोंमोन, सान्थि सुक्ति जे जादोंमोन, बहा थांखो? जोंनि बे सालाकाथि ओनसोला माथो गाज्रिनिफ्राय गाज्रि, जेरावबो धुम धाकाल माने दावराव दावसि खालामफैनाय, उदखारि खालामफैनाय बिथांमोननि बे सरकारनि समाव। दा बिथांमोनखौ आङो डाइरेक्ट थोंजोङै आङो बुंनो सानो जे सरकारानो माबा मोनसे बिसोरखौ उसुनि होदों नामा? दा बेफोरबो जानो हागौ। बे लामाखौ सेलायनाय जादों नामा बिथांनि गेजेराव? जे लामा जे मावबाय थादों बेखौ लानानै बेफोरबायदि षड्यन्त्र बिथांमोना खालामदों होननानै बुंनो सानो नामा?
जोङो बेफोरखौ NTPC जे टेन्डार होदों जे टेन्डारनि थाखाय बयहाबो टेन्डार बुनायनि अधिकार थायो सोरबाफोर बुदोंबो जानो हागौ दा बुखांनायनि उनाव सोरबा सासेया मोनदों सोरबा सासेया मोननायखौथ' बेखौ मावनो होनांगौ जाय बिथाङा लिगेलि मोनदों दा बिथांनो मावनो होनाया मोनसे मोनथाय आरो बेखौ बयबो गनायनानै लानांगौ सोरबा सासे बेक्तिया बुदोंमोनबा मोनाखैबा बियो गावहा गावनि जेननायखौ बियो मानिनानै लानांगौ आंनि मथेबा HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननाया गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव सोलिगासिनो इं 2023-24 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव बेसेन लायाजासे सोलिगासिनो दं फरायसाफोरा गोनांथि बायदि आयदायाव मेजर लानानै फरायनो हानायनि राहा दं बे फरायसालिमायाव गुन गोनां फोरोंगिरिफोरजों सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसालिमानि गोनां जानाय राहा आरो बेसेन लायाजासे स्पकेन इंलिश सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटार फोरोंथाइ होनायनिबो खाबु दं बे फरायसालिमायाव बेसेन नाङाजासे मुं थिसननो थाखाय 976666807878 एबा 70022719229 आरो 700213174 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।